गियानि हिनजावा नखरखौ लुखाङो, आनथाय अगियानि हिनजावा नखरखौ संहारसो खालामो। जोङो गंसे नखरखौहाय लानानै एगजामपोल खालामनो हायो जे नखराव बिमा बिफा आरो फिसाज्ला सानै दं। बे नखराव सासे बिदाया जेब्ला हाबा खालामनानै बे नखराव बिहामजो लाबोगोन आरो बे नखराव लाबोजानाय बिहामजोनि बिबाना बेनो गावनि बिहाव बिखुनजोखौ रंजाहोनाय, बेखौ गावनि असे बिमा बिफा खालामना आंगो साननाय, गावनि फिसाइखौ अननो रोंनाय, फिसाखौ जोथोन लानाय। जेब्ला बिहाव बिखुनजोआ बोराइ आरो बुरि बैसोनि सम जागोन अब्ला बे समावहाय जोथोन खालामनाय, गुबुननि थाखै आर'ज खालामनाय, गुबुनखौबो अननाय, खाथिनि मानसिखौ अननाय बेनो गियानि बिहामजोनि आखला। बे गियानि आइजोआ न'खौ लुखांलांगोन। आरो बे नखरा गावस्राबायब्ला साननानै ला बे नखरा नोंनि थाखै गावस्राबाय। बिदा फंबायजों बुलायनाय, बिहाव बिखुनजोखौ मानिनो रोङै जानाय, नखराव अनलायनाय गैयै असान्थि नखर जाबायब्ला नों बे नखरनि जेंना जाबाय। नों बे नखराव बिहामजो जायैनि सिगां बे नखरा गोजोननायजों बुंफबनायमोन, नाथाय नों नोंनि बिबानखौ रुजुनासै। बे खार'नाव नखरा गावस्रालांबाय। बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि सायाव सिमां थायो जे गावनि फिसाया मोजां जाब्ला हामगौ होननानै। नाथाय जेब्लानिफ्राय बे नखरा असान्थि जादों अब्ला सानदो नों सासे अगियानि आइजो जाबाय। नोङो जेब्ला गथ' सारिगोन अब्ला बे दिननिफ्राय नोंहाबो मोनसे सिमाङा बे गथ'नि सायाव थाबाय, आसा खालामबाय बे गथ'आ मोजां जानांगौ होननानै। नों जुदि सिगांग्रो गावनो गियानि जानो रोङाब्ला, नखरनि मानसिफोरजों गोरोबनो रोङाब्ला नोंनि बे सिमाङाबो सिमाङैनो थागोन। जेरै नोंनि बिहाव बिखुनजोआबो नोंनि फिसाइनि सायाव आसा दंमोन। बेखायनो नोङो गियानि जाग्रो, अगियानि जानानै नखरखौ सिफायनो दासान आरो अगियानि जानानै नखरखौ लुखांनो दासान। गियानिया बे नङादि गावनि फिसाइखौ अननायानो गियानि होननानै। गावनि फिसाखौल' अनोब्ला बिखौ गियानि बुङा, बिखौ सेलफिससो बुङो। ख्रिष्टनियाव अनलायग्रा बिहामजोफोरल' नङा, बिमाफ्राबो बिहामजोफोरखौ फिसाजोफोरखौ जेरै अनो बेबादिनो गावनि बिहामजोखौबो गावनि सासे असे फिसा बायदि अननो रोंनांगोन। अब्लासो बिहामजोफ्राबो नखर लुखांनायाव थुलुंगानाय मोनगोन।